खुलुमबाय गाइसमोन, आं दिदोम ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। नै आङो जामाइजो हटेलनिफ्राय बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। भैरबकुन्द जामाइजो हटेलनिफ्राय आरोखि। जोङो बेयाव माबा माबि बानायनो होदों, जेनेबा अरुणाचलाव हाबनोसै नालाय जोङो, जोंनाथ' खाथिखायो नालाय, बिदिनो एसे गरम मोनबाथाय जोङो माने अरुणाचलाव हाबो। नैबे सबायजों साम'मोन आरो, नैबे सबाय साम' बेखौ लायासै जों। ओमफ्राय माबा माबि बिदिनो बानायनो होबाय, ना बानायनो होबाय, अमा बेदर बानायनो होबाय बिदिनो, ओमफ्राय बुटफोर एवलाबायनानै होनो थिनबाय, बेबायदि आरो खोथाया। बेनिफ्राय जोङो बेनिफ्राय बे जामाइजो हटेलनिफ्राय जामाइजो हटेलाव बानायहोबाय, बेनिफ्राय अरुणाचलाव हाबहैनायसै आरोखि। जों अरुणाचलाव हाबहैनानै बिनि मिथिंगाफोरखौ नायनानै नोंथांमोनहा माबायदि नुयो कमेन्टआव एसे खोन्थाहरदो। नैबे जामाइजो हटेलाव जोङो माबा माबि बानायनो होबाय, नोंथांमोनहाबो फैनानै जाफैनो हागोन माब्लाबाफोर भैरबकुन्द'आव, नैबे माबा खाथियावनो आरोखि, अरुणाचल हाबजेननाय सेरावनो बे जामाइजो हटेला। माबा माबि मोनथारो बेयाव, जों जाग्रा आरो, नोंथांमोनहाबो जाफैनो हागोन। गोथाव गोथाव बानायो माने, ओंखायनो थिननाय थाबाय आरो दै। जेनेबा बेनिफ्राय जोङो अरुणाचलाव थांनायसै। अरुणाचलाव बिदिनो मिथिंगाखौ नायनानैथ' गोजोननाय मोनो, ओंखायनो बेयाव हाबफैनानै बिराद गोजोननाय मोनो आरोखि। खोथाया जाहैबाय, आङो अरिजिनेल माबाखौ होनो हायैनि खार'ना जाहैबाय बेयाव माबा माबि दामनाय दंसोगारो नालाय, बे दामनायफोरनि थाखायनो आङो अरिजिनेल साउन्डखौ होनो हायाखै। गाइसमोन, गाज्रि मोननाङा, आंनि भइसखौसो दाब खालामनानै होनाय जाबाय आरोखि। जों नैबेयावनो नैबे हटेलावनो जाफैनायसै आरो, माबा माबि जानायसै जोंबो बेयाव लाबोनानै। हाजो सेराव, ओमफ्राय नैबे दै सेराव बिदिनो मानसिफ्रा इन्जय लाफैदों। अखाबो एसे एसे फिसा फिसा हादों, बिराद इन्जय आरोखि। जेनेबा मोजां नाङो। बेनिफ्राय नैबे लोगोफोर, जोंनि आंनि लोगोफोर, जोङो ज' फैनानै बेयाव एसे इन्जय लाफैबाय। मोजां नाङो, गुसु गुसु आरामनो। ओंखायनो नोंथांमोननो एसे खोन्थानो साननानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। गाइसमोन, मोजां मोनो आरोखि, गरमाव बेयाव फैनानै थांनो बालायनाय मोनो, गुसु गुसुनो। नोंथांमोनहाथ' मिथिखासिगौ, हाजोआव गुसु मोननाया बिराद बांसिन आरो, गोसो सिंसिम हाबलाङो माने गुसुआ। दै जिरि जिरि बोहैनायजों गोसोफ्राबो बोदोर जानो नागिरलायो आरो बेबायदि। ओंखायनो जोङो खाथियाव बे अरुणाचल हाजोआव फैबाय थानाय जायो। Thank you.